strike dong na. Mayung dah, mayung. orang nak beri ni. Ada. Hari ni kau kita tahu tu bah. Kalau kau sendiri kita dah tu cara beri. Orang. Ayah ini kau tahu le. Apa nak bol? जे हांगार स्ट्राइक फानों मानो या बाकी रूट ब्लॉक फानों मानो अब डिसीजन चिंग साइमिया तामनी बागै इनके ओमो बुबाग्रानो सानाय ताम खायनाय ओके बुबाग्रानी जतो तुक मेसेज माया सा जों ओमो हाय सामुं खायनाय या बाकी जों ओरो मनसो फानो खायनाय या बाकी जों ओरो रूट ब्लॉक फानों मानो अब जोंगो ताबुक सासुक मायाखौ तबेके जों मेसेज नासिं दङो ताइ जों ओरो गैदारिं खाय दङो तत्क्षणात जुदि कोनो कारणे मेसेज फायका जों अमतिनो हांगार स्ट्राइक बा रूट ब्लॉक खायनो नांगौ के जों ओम्बो खायमानो ओ डिसीजन नतैनो जों अरबो जागा थाइ मास नाम लायो तामनि बागै इनखांके सिनि इंटरलोकेटर जे चंगनानि नि बर कग्रमानि जे बीजेपी हापां बर जरा मते ताक फानो जों कुनु आन्सार मायाखौ ओ कारणे बुबाग्रानि मेसेज अनुसारे जों अरबो रेडी इंजाक जों दिनै निर्देश नाय दङो बुफोरावबो जोंनो अर्डार होनो हिनै जों अरो कुथुम लायजाक हमनी बागी नो ताबुक सक जरा बसर बरक बाग नो बरा ताबुक सक जरा तो जों अरबो 150 जन मतो दंगो अब ताबुक ताइबो फायनाय जों तरक तरक अबो हायनो जों जयावै ताबुक sak नासिं दंनाय जत तक चिनि मेसेज फायसा बुबाग्रानि मेसेज फायसा जों अबो हायनो तिनि अरो तंलायनाय तिनि गागरो साबो साबो मिलुबै साबो तिनि अरबो YTF दङो ताइ चिनि जत अरति प्रमोथानि जत पार्टी खाय दंनाय जत बुबाग्राना हामजागै बर ब्लगिर वइनो जों जतनो अरो मिलेवै जों केबो अरबो मिनि माने पेरेंट्स पार्टी सिमिया अरो सिकला बुमा बदल बरबो फायनाय बोरिबो फाय दङो अमो हायनो जों मिलेवै जों अरो जतनो काम खायलायनाय ताइखौ ताइ नासिंलायनानै ति प्रमोथा जों कुनो कम्प्रोमाइज दिगे थांया नुखा जे जों 27 तारिखआव सिनि तिब्रानि सिनि कासे सल्युशन बा इंटरलोकेटर चंनाय को आगे अडेट लाइ थांगा आगे जों ति हाने गुड न्यूज खोना गामिया जे बाइबली सिनि इंटरलोकेटर चंजाखा किन्तु ऑफिशियली ताक बुकुनो रिजाय को आउन बागैनो ऑफिशियली एक दुइ दिन बिसिङाव जदि सिनि इंटरलोकेटर जदि सागलाय जाय हंगाय जों मियाव जों सिनि तामिननि आनटिल सिनि उनको हांगार स्ट्राइक अब खरने बगे जों कैसे प्रोसेस नालाय दङ नै जों तिनि प्लेस बनाय लायका ओमफ्राय जों तिनि सारि जरा नासिंनाय तिनि सारिनि बिसिङाव जदि अब खलाय जाय हंगाय जों ताम मोननाय बसखौ जों आबाव थानाय हांगार स्ट्राइक खायनाय
जे जतखन पन्द सिनियर सल्युशन खालायसाक जों हाना स्टेक तंनाय जतना एन्टायर त्रिपुरानि जत सेला बुरै बुरा बुरै जों जतना फाय रो कुथुमलायनाय जों सुदु मो इभेन मो रास्ता सिमिया मो बर्मन रास्ता बिया जों ले लामानबो जोंगाबो स्टप खायनान बागै जों कासा प्रसेसिं नालाय दङ जों आबोनो जों माने जों वानसुको जे मो सारिनि बिसिङनो सिनि मो सल्युशन न बरफ गभर्नमेन्ट अफ इंडिया सल्व खायदोन हिनै जों वानसुक जा इंगा जुदि खालाय हांगाय जों सिनि नेक्स्ट स्टेप जों वानसुकै ते फुनुगै दिनाय ताबसो जाबाय बोसोर जाबाय खबर मान ताबसो जति सुंगसं साइमनो जे बारबेले कासा जों आईपीएस ऑफिस न सिनि इंटरलोकेटर बागै साख्लाय जाका इंगा जों ऑफिशियली बा नोटिफिकेशन को मायाखो इंगा जों नासिं जाक सारि जरा नासिंगै दङ इंगा सारिनि बिसिङो जुदि नाङै हांगाय जों सिनि नेक्स्ट स्टेप ताम खालायनानै सिनि हाबुवाग्रा ब फाइ दङ गुवाहाटीनि इंगा ब प्रेस मिट खाय साख्लायनाय सिनि बागै नेक्स्ट स्टेप ताम बुंनाय इंगा ब जे साख्लायमा हैनो जों सामु खालायनाय ता ताव जे न कुथुमलाय दंमोन अबके सारि जरा दा दंना nya ताबो चिन बुबाग्रा फाइ दङ बबिन थानि जों खाखायो जे बिन थानि गुड निउज दंनाय हनै बता प्रेस मिट खामन बिसिं तै जों साइमनाय गाहामदा हामि हांगाय जुदि तंना नांगाय तंनाय जुदि तंना नांगाय बन निजिन बाय थां साख्लायनाय तेबो जों बिनि ककना नासिङै तंलायनाय ता जतखन बन साख्लायसा